बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्मायाव गाहाय आफादगिरि मासिखौ लानानै आद्रा जानानै थानाय गासै बिबानगिरिफोरखौ दिनै अदालगुरि जौमा फरायसालिनि सावरायमा नब्लाङाव भटनि गेजेरजों सायख'नाय आरो दाफुंनानै लानाय जायो। बिबानगिरिफोरा फारियै आफादगिरि गपिनाथ बरगयारी, लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मसाहारि, डक्टर प्रेमानन्द मसाहारि, नीलिमा बसुमतारी, गाहाय नेहाथारि हिसाबै नीलकान्त गयारी, नेहाथारि सहेन्द्रनाथ बसुमतारी, डक्टर प्रणब ज्योति नार्जारी, राजेन बसुमतारी, दिल्ली बसुमतारी, सोरजिला औवारी आरो रां दोनथुमगिरि महरै लहित चन्द्र ब्रह्म बिथांमोनखौ सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि गिबि खेबनि थाखाय भट होनायनि गेजेरजों सायख'नो गोनां जानाय बर' थुनलाइ आफादनि बिबान सायख'नाय हाबाफारिया गोजोनै जोबनानै थाङो। मानसिफ्रा आंखौ नाजावसिनदों। नाजावनायखाय गासै आं 29 मोनबाय आरो आंनि बेरेखा जाय माने दोलो बा बेरेखा जाय आंजों बिजाथि दङमोन बियो 7था भट मोनदों। माने आंखौ बांसिनानो मोजां मोननाय लुबैनाय बे दंखाय आं देरहादों आरो आङो गोग्गानायबो मोनदों। नाथाय बिदि होननानै जाय बिजाथिया देरहायाखै बेबो सासे रोंगौथि गोनां सासे सोद्रोमाखा। बेखौबो जों बजबनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु जौगानायाव खामानि मावनो आङो लोगो जागोन, खावलायगोन। आरो बेबायदिनो हारि सिबिनायनि बाथ्रा, जों हारिसो सिबिनो ओंखारदों। हारि सिबिनांगौ सासे सानैजों जाया, गाव हारसिंनि गोसोजों जाया। सानलायनानै गोरों गोराफोरनि बोसोन लानानै खामानि मावनांगौ। बेखिनिखौनो आङो देरहानानै एसे साननाया आंनाव बे जाखांदों। बिजों नङाबाथ' रावनि फारागा थाबाय थायो। आं ओंखायनो बुंबाय थायो जे जोंहा बिजोंखौ गोसो होनांगौ। जोंनि रावा बिजों गैयैयावनो जेराव जाय थादों बेजों खारफानानै बेंगलनि बर'फोरखौ जों बोदोनारि होनदोंमोन। गवालपारानि बर'फोरखौ जोङो गलफाख्रारि होनदोंमोन। नगावनिखौ नगिया, बेबायदिनो नैबे सानजानिखौ सानजारि होनदों आरो रावफ्राबो फाराग फैदोंमोन। नाथाय बिजों जानायनि उनावहाय दिनै जोंनि रावफ्रा एसे स्र'आव फैबाय, मोनसेयाव फैबाय। आगोलाव असमिया रावानो नों गवालपारानि, नलबारिया, नगाव, गलाघाट, लखिमपुरनि रावनि गोबां फाराग दङमोन। नाथाय बे रावखौ बिजों जेब्ला जाबाय, मिडियाम जाबाय, आगोलाव जरहाट बेसनि असमियामोन, आहम बेसनि। दा गासैबो गोरों गोरा असमिया मानसिफ्रा गुवाहाटियाव थाबाय। गुवाहाटिनि गेजेरजों गुवाहाटिनि इन्टेलेक्सुवेलफोरनि खालामनायजों दानि असमिया रावा जौगानानै दं। जोंहाबो जोंनि हारिनि जोंनि बर' रावखौ खौसे खालामथारनांगौबा, मोनसेयाव लाबोनांगौबा जोंहा बिजोंखौ जोङो बर'फ्रा गोनांथि होथारनांगौ। आरो बिजों लाब्लासो जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनायाव, गुबैथारै थुनलाइ सोरजिनायाव जोंनि बिजोङाव फरायनायफ्रासो गोहोम गोग्लैयो। आरो मालाय रावनिखौबो सोलोंनायनिखौबो गोनांथि दं, सोलोंहोनांगौ राहा लानांगौ बायदिखौबो जों साननो गोनां दं आरो। गोलाव समनिफ्रायनो जिथु सावरायजाबाय थानाय बर' समाज, बर' फरायसालि थैलांनायनि जेंना, बेखौ माबायदि सुस्रांनायनि राहा लाबोनानै सानो? जेरै जिथु गाहाय बिबानाव जोङो जा हारि हिसाबै थांनानै थानायनि जोंनाव बयनावबो जुजिनाय दं। आरो नांगौ समाव जोंनि अलखदखौ नुयोबा जोंनि मानसिफ्रा बे बिथिङावबो, बिजों फरायनायनि बिथिङावबो जुजिथारनांगौ बिबान दं। जुजिनाय, खामानि मावसिननाय, बेयो मोनसे हारिनि थाखाय जोबोद गोनांथि दं। ओंखायनो जोङो जोंनि रावखौ लाखिथारनांगौनि थाखाय बिजोंनि गोनांथि। आरो बिजोङा जुदि गैया जालांबाय थायोबा बे हारिनि जेबायदि जों थांनानै थानो लुबैनायनि मान सनमान लानानै बे एसे आवबा जाहैनायनि बांसिन माने लामाखौ नुहुरो आरो। हारिनि खौसेथिनि बेलायाव मा हारियाव गोनां? बर' थुनलाइ आफादनि जोनोमनि थांखियानो खौसे, बर' हारिखौ खौसे खालामनाय। 1952 मायथाइयाव जे बर' थुनलाइ आफादा जोनोम जादों, बेनि मोनसेल' थांखियानोमोन हारिखौ बोरै जोङो
राजखान्थिजों गावस्रानानै दङमोन, धोरोमजों गावस्रानानै दङमोन, समाजजों गावस्रानानै दङमोन। नाथाय बर' राव थुनलाइ आरो हारिमुखौ जोंहा दहाय होनानै हारिखौ खौसे खालामनायनि गुदि नाजाजेननायानो बेनोखा। हारिया खौसे थाथारनांगौ आरो हारिनि खौसेनि थाखायनो आं जे बिबानाव थाबोदों आगोलाव बे समावबो नाजाबोबाय थादों। बड' नेसनेल कनभेनसन आं खुंबोनाय मोन्दों। नैबे हान्जाजों बै हान्जा जोंनि गेजेराव दा सब समय मा नुयो, माबा मोनसे मोजां रायलायनांगौबा बेबा मा हान्जानि गावजों गाव फोथायलायनाय गैयै जोंनाव थासारि। बे थासारिया जाथिनि थाखाय मोजां नङा। दिनैबो दानो बे उमुख हान्जानि बे उमुख हान्जानि बिनि सिगाङाव रायलायजायालै। बे बारहावाखौ मानो लाखिनांगौ? बर' साहित्य सभायाव बिबान लानानै आङो बेखौनो गुबैथारै सिगां मावनांगौ बे दायथ'खौ आं सानबोबाय थायो आरो दाबो बे हाबाफारिखौनो लागोन होननानै आंहा फोथायनाय दं। साबायखर थाबाय। मानो होनबा गासै 7 आंनि उल्था बिजाथिया मोनदों, आं 29था मोनदों। बे हिसाबै साबायखर होबाय। आरो जाय आंनि उल्था बिजाथि बेबो गोरों गोरा मावबोखानाय मानसि, बेखौबोथ' जोङो गारनो हाया। खौसेयै मिलायनानै जों ज' गोरों गोराफोरनि परामर्श लानानै खामानि मावथारगोन, बे आंनि थांखि आरो।